गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बर' फिसाफोरनि मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि थाखाय जोबोद गौरबनि खौरां। कर्नाटक बेंगालुरु खुंफुंजानो गोनां 28थि हायुङारि जोलुर चेम्पियनशिप 2023-2024 जोलुर चेम्पियनशिप बादायलायनायाव उदालगुरि जिल्लानि फारियै मनालिसा बर', उदांस्रि नार्जारि आरो प्रतिमा बर' बिथांमोना आसाम हानजानि थाखाय बादायलायनायखौ दिन्थिफुंनो थाखाय क्वालिफाइड जाबाय। इउपिपिएल दोलोनि थाखाय मोनसे गेदेर खहा। एफसिनि बारग' दैदेनगिरि आरो आथिखाल इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिया बिपिएफ दोलोआव जइन जादों। इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिया हाग्रामा महिलारिजों आखाइ गोरोबदों। तामुलपुर दख'रा एफसिनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि तामुलपुर जिल्ला इउपिपिएल दोल नेहाथारि लोगोसे तामुलपुर साब डिभिजननि WPTNBC बेकवार्ड क्लासेस एसटि जौगाथाय खोन्दोनि मासिगिरि जितेन मुसाहारिया इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जइन जाबाय। बिथांखौ हाग्रामा महिलारिया आर'नाइजों बिपिएफआव बरना लायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। सासे बर' लाइमोना गावनि आगोमा जिउखौ फोजोबना लादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङाफारा 1 नं थराबिल गामिनि सिन्था स्वर्गियारिनि बाथि फिसाजो सतिमा स्वर्गियारिया थांनाय हराव दौलें लागायनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों। सतिमा स्वर्गियारिया तेजपुर दरं कलेजाव एचएस फार्स्ट इयाराव फरायफुनाय सासे लाइमोनमोन। बे खालिफारायाव गावनि थानाय खथायावनो दौलें लागायनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों। नोंथांमोना खम सुदआव लन लानो हागोन आरो सम जाब्ला सुख'नांगोन। नोंथांमोना गोनांथि समाव रांनि आंखाल जादोंब्ला मबाइल एपनि गेजेरजों एसे खम बिबांनि सुदआव लन लानो हागोन। भिडिअनि डिसक्रिपसनाव एपनि लिंकखौ होदों। नांगौबोला लिंकनिफ्राय डाउनलड खालामदो आरो मोजाङै मिथिनोब्ला डिसक्रिपसनाव वाट्सएप लिंकखौ होदों। थोंजोङैनो रायज्लायहरनो हागोन। रायजो सोरखारनि बिथोन बायदियै गुबुन गुबुन भिसिडिसिफोरजों लोगोसे थाकामपुर भिसिडिसिआबो दिनै हारिमुवारि जांख्रिथायमा हाबाफारिखौ खुंफुंबाय। मेथाइ रोजाबनाय बायदि हारियारि मोसानाय जेरै बर'नि बागुरुम्बा मोसानाय, सान्थालि राभा बायदि हारियारि मोसानाय, मेथाइ रोजाबनाय बादायलायनायनि गेजेरजों समायना रमायनाय बे हाबाफारिया खुंफुंजायो। रायजो सोरखारा बेबायदि हारिमुवारि जांख्रिथायमा हाबाफारिखौ गासैबो भिसिडिसिफोरखौ खुंफुंनो होनाया थारैनो जोबोद बाख्नायथाव जादों। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो खना खनला गामिनि गोबां मोसानो आरो मेथाइ रोजाबनो गोसो गुदुं लाइमोनफ्रा गोजौ फारसे दावगालांनो हानाय लामाखौ मोननो हागोन होनना बुंथियो थाकामपुर भिसिडिसिनि मासिगिरि बिथाङा। चिराङाव बिपिएफनि गोख्रों मावथिफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जादों। 3 बिपिएफनि गोख्रों मावथिफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जादों। बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि फारफ्रोमबो दिगाव जौगाथायनि खामानि मावफुंनायखौ नुनानै फिन दिनै 14 नं चिरां दुवार बियाबनि आरसाबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय मैखोम 3 बिपिएफनि खामानि मावग्रा सोद्रोमाफ्रा रन्जित बसुमतारिनि मावख'आव फैना आखाइ गोरोबफैदों। बिथांमोनखौ बरायना लानायजों लोगोसे जौगाथायनि लामायाव फ्रन्ट बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ मदद होफैनाया बाख्नायथावना होनना रन्जित बसुमतारिया बुंदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।